थांनाय 25 तारिख मार्चआव जोंनि सासे गोख्रों मावथि हारि अनफावरि राजेन बर'आ रुंसारि जालांदों आरो बिथांनि गोसोखांथियावनो दिनै बिथांनि गामियाव जे मुसुखा गायसननाय जादों बेखौ दिनै बेखेवनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय न'खरनि बिदा बिबाजै सासे आजीबन माने समाजनि थाखाय आरो एनभाइरनमेन्टनि सासे एक्टिभिस्टमोन जायो आं बेखौ मिथिजेननाय समाव सासे मोनसे NGO सालायोमोन आरो बे मेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि सायाव जोबोद खामानि मावोमोन होननानै मिथिजेननाय जादों आरो जेला जों DP बा BPPF हान्जा मोनसे दानानै राजनिति खालामजेनदोंमोन BPPF राजखान्थि हान्जायाव बिथाङा सासे जिल्लानिनो मावथि हिसाबै दैदेनगिरि हिसाबै खामानि मावबोनायाव आं लोगो मोनजेनबोदों आरो मिथिदों थांनाय गोलाव समनि सोमावसारनाय समावबो बिथांनि अबदाना जोबोद दङ थ' दिनै बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरायै रुंसारि जालांबाय आरो बांद्राय बैसो जायाखैमोन आंनिफ्राय खम बैसोनि मानसि बिथांनि रुंसारि जालांनाय बा गोमालांनाया जोंनि थाखाय जोबोद खहा बेनि थाखायनो आङो दिनैहाय बाहाय फैनो मोननानै बिथांनि मुसुखा खाम्फाखौ जों बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांनि जिउमाया अरायबो गोजोनाव थाथों आरो बे ओनसोलाव बिथांनि मुङैनो जोङो राजनिति आरो जौगानायनि खामानिखौ माबा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मावलांनो हायो नामा बेखौ साननानै नायनांगौ BTC सरकाराबो सानगासिनो दं आरो बिथांनि जिउ बिथांनि न'खर बिथांनि सोमोन्दै मावनो गोनां बाथ्राफोरखौ जों उनाव रायज्लायनानै थिग खालामलांगोन PCDRनि सिगांबो बियो BPPFआवनो दंमोन BPPFआ सिगां रबिराम नार्जारिनि दैदेननायाव जि आफादगिरि बेनि उनाव PCDR आरो दा उनावहाय UPPL आरो बे जिल्लानि आफादगिरि जाफैबायमोन बेयाव बेहा गोख्रों मोनसे अबदान मानसियाथ' लेखा रोंनाय बिदिनो मोजाङै फराशुना खालामोमोन जागोन इनफरमेसन दङ बिनि मावनायफ्रा खुब माने मोजांमोन आरो मोजाङै मावोमोन आरो सानैबो मावोमोन सार्थ गैयै मानसि जेबो सार्थ लुबैफेराखै जिबनाव खामानि मावनायनि बिनिमयाव सोरनावबा माबा बिफेराखै जेबो होनोबो हायाखै बिथांनो थ' बेबायदि सासे निस्वार्थ मावथि जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनाया जोबोद गिदिर खहा गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997